प्रथमे आमार ये कार्यसूची दिनैनि जि हाबाफारि बे हाबाफारिनि सायाव फंनैसो बिबुंथि लाखिनो सानदों। बोथोरा गाज्रि जों बयबो मिथिगौ क्लास 6 नि जायफोर फरायदों साइन्स आरो मेथ्सखौ दिनैबो नांगौ बायदि बिजाब मोनाखै। कारना जाहैबाय साइन्स आरो मेथ्सखौ जायबायदि बिजोङाव बेखौ बर'यै हक बा असमिया हक यात इंलिश माध्यমৰ किताब আহিছে तार कारणे प्रतिबाद करि बेखौ होबथानांगौबा बेखौ जोंनो नाङा। बेनि थाखाय बे हाबाफारिखौ लादों। बेखौ मात्र जोंनि बर' थुनलाइ आफाद दुलाराय बर' फरायसा आफाद बेल' खालामदों बे नङा। गासैबो हारिनि मानसिफोरा गाव गावनि बर' बिजों बा गाव गावनि बिमा रावजों फरायनो हास्थायग्रा बिजोंफोरा बिथांमोना दिनै खुद्रिदों। बेवहाय अल ओभार आसाम गासिबो बे आसामाव जेसेबां दङ जोंनि बिजोंनि बा बिमा रावनि फरायसालिफोरा बेखौ हेंथा खालामदों। मानो होनबा बिजोङा सोरबा इंलिश मिडियाम बे आलादा दंखायो, आसामिस मिडियामनि आसामिस दंखायो, बर' मिडियामनि बर' मिडियाम दङ, बेबायदि बाङालि मिडियामनि बाङालि मिडियाम दङ। दा मिडियाम साइन्सखौ इंराजि हरनाया जोंनि थाखाय बिराद गोनो गोथो जादों। फारसेथिं बर' बिजोङाव नैबेखौ जाबसिननाया आरो जोंखौ बांसिन साननो गोनां खालामनाया बेनो जे बर' रावा 90 सिदुलाव हाबबाय। जों बयबो मिथियो नङा होमबा? भारतनि संबिधाननि 90 सिदुलाव हाबबाय। बेजों लोगोसे बर' रावा भारतनि साहित्य एकाडेमिक मोननो हानाय मोनसे राव जाबाय। साहित्य एकाडेमिक मोनो, बोसोरै मोनो। माने चाइल्ड माने बे माबानि साहित्य एकाडेमिक आरो माने नोबेल नैबे साइन्स आरो मेथ्सआ जोङो जाबसिनना होनाया जोंनि थाखाय खोब गनायथावै आरो बेखौ जाहाथे जोंनि बिजोंखौ हमथाना लाखिनो थाखाय बिमा रावखौ हमथाना लाखिनो थाखाय जों बयबो खौसेयै बुजिलांनांगोन आरो खौसेयै जोङो आवाज होनांगोन जाहाथे बर' बिजोंखौ जोङो जेब्लायबो जोंनि ছাত্ৰ ছাত্ৰীসকল আছে दङ खोमा মানে আসামিজ মাধ্যমত পঢ়ি এতিয়া কোনোবা ক্লাছ 8 ক্লাছ 9 হ'ল, কোনোবা ডক্টৰ ইঞ্জিনিয়াৰ হ'ল। এতিয়া আসামিজ মাধ্যমতো বা বড়ো মাধ্যমতো যে ক্লাছ 6ৰ যে সায়েন্স আৰু মেথছটো ইংৰাজী মাধ্যমত দিয়াটো আমাৰ কাৰণে খুব দুখিত বা আমাৰ কাৰণে এইটো গ্ৰহণযোগ্য নহয়। তাৰ কাৰণে আজি প্ৰতিবাদত এইটো কলা বেজ দিয়া হৈছে। এইটো সকলো অসম মানে অসমৰ সকলো অঞ্চলত এইটো হ'ব, সকলো স্কুলত হ'ব, সকলো স্কুলতে হৈ আছে। আমাৰ মাতৃভাষা আছে, কাৰোবাৰ বেংগলী, কাৰোবাৰ অসমীয়া, কাৰোবাৰ বড়ো। এই মাতৃভাষাটো জীয়াই ৰখাৰ কাৰণে সকলোৰ যাতে দায়িত্ব লয়, সকলোৱে ছাত্ৰ ছাত্ৰীসকলে ইয়াত মনোযোগ দিয়ে। আমাক লাগিব যে মাতৃভাষাৰ মানে যিখিনি কিতাপ, যিখিনি পাঠ্যপুথি এইটো যাতে লাগে। এইটো অসম সাহিত্য সভাও প্ৰতিবাদ কৰিছে, আছুও প্ৰতিবাদ কৰিছে। আমি নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থা তথা আমাৰ বড়ো সাহিত্য সভাও ইয়াত প্ৰতিবাদ কৰিছে। আমাক মানে মাতৃভাষাৰ যিখিনি মাধ্যম এইটো মাধ্যমটো লাগিবই। মাতৃভাষাৰ মানে যিখিনি মাধ্যমত পাঠ্যপুথি এইটো আহিব লাগিব, চৰকাৰে দিব লাগিব। তাৰ কাৰণে আজি প্ৰতিবাদ। এই বৰষুণতো তোমালোকে ইয়াত একগোট হয় এইটো যে কাৰ্যসূচীত অংশগ্ৰহণৰ কাৰণে সকলোক ধন্যবাদ যাচিছোঁ। আৰু দিনैनि बे हाबाफारियाव मानगेदेर प्रिन्सिपाल लोगोसे जोंनि मानगेदेर बर' थुनलाइ आफादनि दैदेनगिरि फोरोंगुरु सारमोन, लोगोसे दखरा आफादनि आफादगिरि गाहाय नेहाथारि आरो गासैबो फरायसा फरायसुलि बिथांमोना बे हाबाफारियाव बाहागो लानायनि थाखाय फिन खेबसे साबायखर बावनानै दिनैनि जे हाबाफारिखौ बेखेवना माने फोरमायनानै होनानै आंनि बिबुंथिखौ बेखिनियाव फोजोबबाय। गोजोन्थों।